मानो दाबो सफैया नेबाय थानो बाबाय आं बे सान्दुं गोसायाव सिख्लाफ्रा मोनफैखोना माखो खबर लानो एसे ओइ सिख्ला सफैबायना सफैयाखै नोंसोरलाय नै जोंबो थांगासिनो दङ जोंबो थाङाखै होनना खारखोमा लांनाङा आंखौ खिन्थु मिथिबाय थाबाय था नोंसोर बेयावनो सिख्लाफ्राथ' मोनफैबायानो बे दुमफावलाय मानो एसे गोबावहाय आयु थै दुमफावजोंबो जामारालै आयु आयु हाला आङो मेंजोब्बाय आं खारबोनो फारसेथिं लोदो फारसेथिं गरम आयु आयु वाट ए कम्बिनेशनलै आयु आयु आं थैनोसै एसे गरम बोथोरालाय गरम जाखागोन आरो थुदो सिख्लाफ्रा मोनफैबायनो माबा बुलायनांगौ आंहा बुलायनोथ' हागोन र' खिन्थु गरमासो जाना गारबायना आयै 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 मा एसे गरम गोलोमदैफोरानो माबिथिं ओंखारलांदों फाथ्थायानो गैला हाबाब आं हालाय लांनानै एसे गरम माथो गरमफोरखौ सिख्लाफोरजों बुलायनो मोनबानो दा गरम बावगारलांजोबगोन थुदो गाखोदो स्कुटियाव हाबाब मा एसे गरम बे सान्दुंखौ मोनबा फुटबल बायदि जोखावलाजोबगौमोन आं खाथियाव मोननाय मोनबा दा सिख्लाफोरखौनो सान्दुं होननानै सानना लानानै थिथि जोख्लायबाय जानानै मिथिबाय दुमफाव सोंनोसो बावदों आं माथो जायामोन बुलायलायनो ओंखारलायनाय माबाहाय लुदु गेलेयो गावना हौवाया मालाबा आंजों लुदु गेलेफायो आरो बेयाव एसे रायलायनाय जायो बेखौ बोरै मिथिखोथाय आंखौसो दाय जाबाय गावनि हौवाखौ सेना लादों बालदों होननानै दाय जाबायब्रा बेनिखायनो आं दिनै गाराबाय बेखौ बिनि खानायफोरखौ फुजना फैगोन आं दिनै मिथिया आङो गावनि हौवाखौल' हौवा सानदों बियो रोंलायलांला मा जायो मानसिफोराबो जों थाफाबाल' जाबाय नों जेबो खालामनाङा मिथिबाय जा खालामनांगौ आंनो खालामजोबगोन आसल एसे गरमाव आंखौ लिंना लाबोनानै दाहाय बियार लोङाबा गगोन नों बिसो नाबाथाय खालि लोंनाय जानायखौल' सिगां नुग्रोब्रा दा जागोन ना बेफोरो सिख्लाखौल' लोगो हमग्रोनि बै समाव मा राजा नङा होनलाय मा खालामदों बिसोर बेयावलाय सिख्लाफोर नायनो थाङाखै बे सिख्ला नायनायावल'सो एक्सपार्ट खादा बिसोरलाय माथो जिरख'नायफोरसोलाय बैसोर दुमफावसो नङा आरो बयजोंबो अनजाथाव आया बिरदलायनो बहा थांनो नागिरदों बिसोरलाय अबे थांनो नागिरदोंसोलाय अबे थांनो नागिरदों बुलायनो थांनो नागिरदों जोङो थांबा नामा बुलायनो सिख्लाफोर बुलायनाय बहा बादुला स'आव थांगोन जोङो थुग्रो जोङो फिल्मखौ नायनो थांगासिनो दङ थांसै मिथिबाय एफा मोजां चान्सखौ आं मिस खालामनो हायो थुग्रो सोनाफोर आसल दावसो देलायखौ लोगो हमनो थांनो गोनाङा सिख्ला बुलायनायसो नायनोसै होनबा नोङो लोगो हमनायालाय जेबो नङा बेखौलाय उनावबाबो लोगो हमगोन दा सिख्लाफोर बुलायनायखौसो नुबाय थायाना सिख्लाफोरनि बुलायनायफ्रा बिराद इन्टारेस्ट जायो नायबाय थाथावथाव जाखायो ओंखायनो बेबायदि चान्सखौ खोमानो हाया गले मोनबाय थायाथ' सेंग्राफोरनालाय जाब्रबलाबायो सिख्लाफोरना बिदि नङाना गोबावसो टेमखोथेफोर बायदिसोलाय चान्स मोनबाय थाया बिसोरनि बुलायनायखौ नायनो नायनांगौ जोंहा नारजि बुदाखौबो लिंहरनि आङो मोनथिया बेटाया हेलौ नारजि भाई बहा दं नोंलाय अरे माथो नोंना जिरख'नाया सिख्ला बुलायनोसो बिरदावलांलायगासिनो मालाय फैदोसो माबार नोंबो नायनोबा हाफांमुरा बुलायनो थांगासिनो दङ रोंलालै आं बे सासे सिख्लाजों मा जाबावगोन एसेयावनो बुलायनाय मानायलै जेरैबो अख्रासो लासिंसिं अमा राजा बुलायनो होनालै एसे हमथाना दोनलाय लासिंसिं जाथारगोन बिदि बुलायनांगौबा आंबो ओंखारलांसै अफिसनिफ्राय दे जायो नोंल' थाब फैदो आं दंना माखौ सिन्था खालामदों सिख्लाफोर हेन्डेल खालामनाय आं बिराद एक्सपार्टखा सिन्था खालामनाङा नोङो नारजिया सिख्लाफोरखौ बुलायनायखौ हमथा जालायबावो आंखौ नायनानै इन्जय खालामगोनलां सिख्लाफोरनि बुलायनाय होनबाथाय इन्टारेस्ट मोनथारलै आंबोथ' नायनायाव दङ आबो माथो सफैया बिसोरलाय बेसे गोबाव नेनांगौ जाखो गिखाबायदां थगालिफ्रा मालायनि हौवाजों लाइन मारिग्रा मालायनि हौवाजों लुदु गेलेग्रा बेफोरबायदि सिख्लाफोरानो मालायनि रिलेसनशिपआव हाबनानै गुलाय गुजाय खालामो बिदिखौ नायनो बायो आङो गारा आंनि बोसोरजों लाइन मारिग्रा साला बिदिखौना मा खालामनांगौ मिथिबाय थिगसे खानायखौ बुखुजोबनांगौ नङाबा केन्सिजों हानानै थख्ला खालामनांगौ मालायनि हौवा सेग्रा हिन्जावफोरनि खर'फोरखौ नै आसोलफोरा मोनफैनानै दंखायो ओंखारदो दुमफाव हारांगाव बैसोरनो दा सिख्लाफ्रा बिसोरनो दा मालायनि हौवा सेख'ग्राफ्रा नोंनि हौवा सेख'दों आङो माला सेख'आ सेख'आखै नों आंनि हौवाखौ आंनि बयफ्रेन्डजों सामफ्रामबो नोङो लुदु गेलेबाय थानानै फुस्लायबाय थानाया सोरमोन नों नङाबा सोरमोन लुदुल'सो गेलेदों दा आरो आंलाय मा मिथिगौ नोंनि हौवाना गार्लफ्रेन्ड दङ ना मा दं आंलाय मा मिथिगौ दे बेथ' खिन्थानाबो लायाखैना आंनो गार्लफ्रेन्ड दं गैया होननानै खिन्थालायनांगौ नामा नोंनालाय आखल एकदम मानथो गाज्रि सेंग्रा नुबानो जे थानो हायि बायदि मानो बेफोरबायदि नों थास' नामा नों थास'सो होनदों नोङो नोंलाय मा नों नाफाम नों साइज गैया बाइस गैया मालायनि हौवा सेख'ग्रा आया नों आंखौ नोंनि हौवा सेख'ग्रासो होनदों
फाननानै लादों बोरा नोंनि हौवाया मानो लाबोआखै बोरा बहा थांखो बेलाय गिबाय नामा इयो ना बिमानि दख'ना गानहैबाय सिरिथा नों आंनि बयफ्रेन्डनि बागै जेबो बुंनाङा मिथिबाय जा आखल गाज्रि नोंनोखा हो आंनि बयफ्रेन्डखौसो नागिरफैलायबावो लाजियाखै नोङो आंनि बयफ्रेन्डखौ नागिरनो हो आंनि बयफ्रेन्ड थाखाय नांलायदों आरो बयफ्रेन्डखौनो आंनिखौ नांगौ जाबावदों नोंहालाय बयफ्रेन्ड बानायना लानो हाया मालाय बयफ्रेन्ड सेख'खा मा एसे बाराद्राय बेलाय आखल गैयि थङालि जाद साला आंखौ बिदिसो होनबावदों दे दा नों आंखौ नांनो लिंहरदो ना फै नांबे खाथियाव फै आंनि खाथियाव थांनो नोंनो दम दंबा आंनि खाथियाव फैना फनावलाय माथो गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन दालाय माने गिनानै आंनि खाथियाव फैयाखै फैना फनावलाय नोंबोथ' गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन नोंबोथ' आंनि खाथियाव फैनो गिदों फैलाय फैना आंखौ दांनानै नायफैलाय आंनालाय मा गिदिर बाथ्राहाय मा गिदिर बाथ्रा नों आंखौ गिदोंसो होनना बुंदोंना नोंखौसो नों आंखौ बुदों र'हाय नोंखौबो नोंखौबो होफिनथारनि आं नोंनि खानायखौ दोना आं दिनै गुन्दिसो गुन्दिसो बावदों नोहाय जोफायजोबसै आं आथिंफोरखौ र' आखल गैयि हिनजाव हगार खानाया थाबाय थादो होहाय इनि खानायखौ साबथिङै थां दुमफाव नोंसोर सानैजों आं हारसिंसो जायो नामा दुमफाव बुफैहाय बेखौ हाय हैथारसै आं सानैखौबो माथो फिलिबायसो जानानै दंखोमायोलाय आलसो नोंसोरनो थिफ्लि थिफ्लानो बांद्राय दुगि खिथिदोंना बारा नोंसोरखौ साफा साफा मन'जोबगोन आं हामबायसै बेफोरबायदि बुलायनांला दंबाव जाबाय मानसिफ्रा नुबा मा सानगोन हो मानसिफ्रा थांलाय फैलाय मानसिफ्रा नायलांगासिनो हामबाय दे अके बिसोर हाबांखौ मा होनगासिनो दङ लोगो नांनानै नोंना नाजिबदां हनै ससमा गाननाया खानाय साथिंलायदों आंखौ ओइ ससमिस नोंखौ मालाय दना लानोहाय मालाय दना नोंसो जेदाव गुना लादों माथो खोथाफोरखौलाय रायखागोनथ' आरो आंनि बयफ्रेन्डजोंलाय मानोथो गेलेबाय थानांगौ बेलाय लुद' हा आंनि बयफ्रेन्डखौसो मोनबाय बियो ओइ साला सारा खिथु मोखां नोंखौ नारजियाव हमथाबा नोंखौ दिनै बाथौ उंगुलगौमोन आं मिथिबाय जाबायसै एसे साइडआव थादो थां दुमफाव थां हाबां बैथिं साइडआव थाहैथ' फिलिम जाफुनायफोरा नारजियावबो हमथालायबायलै मानो बेबायदि हा नारजि मानो नों सिख्लाफोरखौ रायाखै दे रायगोन ना आङो दा बुंगोन ना नों दलरल' था मानसिफ्रा नुगोन हामाना बेफोरबायदि बुलायनो रायहैथां नाजिबदां आं मिथिया आंनि खानाय साबथिंलायदों सासेया थुलि रायहैथां जागोन दे सना आं रायगोन बिसोरखौ नोंसोर बेयावनो थाबाय थादो दे आं सिख्लाफोरजों रायलायना फैनि जारौमोनलै दिंना हरलाय आं अमारा जा बयनिबो खाजा नोंसोरलाय मा जाखो बुलायलायनाय मानिफ्रायथ' मा जालायलायखो आंनि बयफ्रेन्डजों सानफ्रामबो लुदु गेलेबाय थायो आंनि बयफ्रेन्डजों आंजों बिनि थाखाय नांलायनो गोनां जादों बेनिखायनो जों दिनै लोगो हमनानै बुलायलायनो गोनां जादों हनै हमथाफैबाय दा नोंसिना लोगोआ मानो हमथानो नांगौ जों बुलायगौमोन ना थिगसे बुलायनाङा सनाफोर एफा सान्दुं गोसायाव गोसोम जागोन ओरैबा जारुथार नोंसोरो दुखु मोनलायलाङोना जोङो सिख्ला गुफुरफोरा गोसोम जाबाथाय दे आं बिसोरजों रायलायना फैनि दे सोरबाना फै नाजिबदां आंनि बदल नादिमोन गाज्रि मोननांला दे हमथानाङामोन ना जों बुलायगौमोन ना नाङालै मानसिफ्रा थांलाय फैलाय नुदोंना गाज्रि सानोना दे जेबो नङा आं बिसोरनि जानानै नोंनाव निमाहा बिनाय जाबाय आरोना बादोलै बिसोरनि खोथाखौ जेबो नङालै जारौमोन बिसोरनालाय एसे खर'आनो गाज्रिखा एसेयाव नांनो जाबाय थाखायो जेबो साननाङा दे नेक्स्ट टाइम मोजां बुजायबानो जाबाय मिथिबाय जोंनि बयफ्रेन्डफोरजों लुदु गेलेनो होनांला जोंनि बयफ्रेन्डफोरजों रायलायनो होनांला मिथिबाय दे जागोन दे सिन्था खालामनांला बेफोरबायदि जेबो कमप्लेन मोननाय नंला दे उनावहाय नोंसोर थांनो थां दे होमबालाय जों थांनोसै मोजाङै बुजिनानै दोनखादे बे ससमा गाननाया बांद्रायथार खुगाया बेना जाबाय दे जाबाय बारा माथा मारिबाय थानांला बेफोरखौ दाथ' बिराद गरमबोथ' थान्दा लोंहैनोसै हा हटेलफोराव जों थान्दाबो लोंखागोन खर'आ ओरैनोबा गुदुं जाखाबाय बिसोरनि थाखाय एनार्जि लस जाबायना जोंहा गोसोमबो जालायलांसिगोन बे सान्दुङाव दे अमा राजा लानानै थांदो बिसोरखौ बै हटेलाव आं दा उनाव फैगासिनो दङ दे नों सिख्लाखौ रायबाय आरो माथो रायनाय बायदिखौ नुवासै आंलाय रायबाय मोजांबो बुजायबाय दा बि नोंखौ जेबो बुंला मिथिबाय दा नोंसोरबो थांनो थां सान्दुं गोसाथारबो जादों थांनो थां होमबालाय रायबायबालाय जेबो नंला थुदो दंफाव जोंहाबो थांनोसै आच्छा बिसोर रायथारमारदों जानो बे सिख्लाखौ माथो हाजोआव हुजोआव मिनिलाबायनायसो नुदों आङो फोथायला लांला आं बिसोरखौ जे रायदों होननानै बुंदों माथो आं नारजिनि सायाव फोथायनाय दङ मिथिबाय थ' बारा सानबाय थानांला आरो आंहा नोंखौ दिनै बेयाव लाबोनायनि अमा जाहोनोबो गोनां दङ ना अमा भाजि खालामनानै जाहोनोसै नोंखौ ना दंफाव थ' बुनोबो मोनासै आंहा आखाइफोरानो माननानैसो थानांबाय